हेलौ आंनि बसुमतारी इन्डियान चेनेलाव बयखौबो बरायबाय। रायजोफ्रा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम। दिनैनि टपिक्स एबा दिनैनि कन्टेन्ट्सआ जाहैबाय सासे हिन्जावा गुबुन जाथिजों हाबा जायोबा माबायदि साजा मोनो बेखौ गावनि खुगानिफ्राय आंनि भिडिअ'आव होनाय जाबाय। गावनि खुगानिफ्राय खोनासंनानै लादो। बेनिखायनो आं साफ्रोमबो बर' आइजोफोरखौ गुबुन जाथिजों हाबा जाजानो बायो। मानोना गुबुन जातिफ्रा जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरखौ इनाय अनागारि खालामो। बेनिखायनो साफ्रोमबो बर' आइजोफ्रा गावनि असे जातिजों हाबा जायोबा मोजां। मानोना गावनि असे जातिया मोजांबाबो गाज्रिबाबो नायो। गुबुन जातिया मालाबाबो जोंनि हारिखौ मोजाङै नाया। बेनिखायनो आं बयखौबो खावलायो जाहाथे गावबा गावनि जातिजोंनो हाबा लायो। नायलांदो बिदिब्ला गावनि खुगानिफ्राय बुंनाय बाथ्राफोरखौ। रायबाय थायो, बुंबाय थायो, होखारबाय थायोबा आंलाय मा खालामनो उपाय गैयाना। गथ' उन्दै राजकुमार ठाकुर लिरो। मा मानसि इयो? बिहारि। बिहारिजों हाबा जादोंमोन नोङो? बिहारि हाबा जादों। खै बोसोर जागोन नों हाबा जानाया? दिनै गथ'आ 8 बोसोर जाबाय, नै 2 बोसोर जानोसै। ओमफ्राय दा होखारबाय थायो, रायबाय थायो, रिन्दि सिन्दि होनना रायबाय थायो। आं सोरजों रिन्दि खालामखो? मालाय गुबुन हारिनि हौवाफोरजों 8 बोसोर जाबाय नोङो बे बिहारि हौवाजों हाबा जानाया? 7 बोसोर। 7 बोसोर? नङा 10 बोसोरानो जानोसै। बे गथ'आनो 8 बोसोर जाबायबा 10 बोसोरानो हमना ला। बिहाय दा। नों मबेनि मानसिया? आङो रुपहि खैजानि। मारै लोगो मोनलायनाय नोंलाय? मबाइलाव लोगो मोनलायनानै बिदि हाबा जादोंमोन? हाबा जानो माने हाबा जादो। ओमफ्राय बेनो आरो दा गथ' गथाय दङ ना। जुदि आं थैना थाङोबा गथ'फोरखौ सोर नायगोन? ओमफ्राय नों दा नोंखौ नांला न'? इयो बुंबाय थायो आंनिफ्राय होखारगोन आं नोंखौ, बे न'आव थानो नाङा, नोंखौ बुथारगोन आं होनना बुंबाय थायो। बेयाव सेखा गिदिर बिसिनि दङ। आंखौ हाथा ख्रे ख्रे एरनानै एकदम माबा दाननो होसोबाय थाबाय न' सिङावनो। ओमफ्राय आं गथ'नि थाखाय गथ'खौ लानानै एरै थानानै थाबाय आङो। नोंनि हिसाबै मा खालामनाय? इखौ दा मोनसेबाबो एसे साजा होनांगौ आरो नोंसोरो। इनो आरो आंना खोन्थाया। नों माने बिहारि हौवाजों हाबा जादोंमोन, दा ओमफ्राय बिहारि हौवानो नोंखौ नांला? नांला माने नाङाबो होनाखै दिसुन। होखारबायल' थायो, रायबायल' थायो। बुयो? मैयाबोथ' बुदोंआनो आंखो। खैबारसो बुखो नोंखौ दिनैसिम? खननै जाबाय एबारजों। बिराद बुयो नामा? मैया एकदम बेसेबा बुखादों। ओमफ्राय दाखालि बिदिनो बुवाखै बारा। बुयै होखारो नामा? न' सिङाव ताला मारिना दोनो। मा नाम नोंनि नामा? महिमा देबि। महिमा देबि? महिमा देबि लिरबाय ना इसोरनिफ्राय ठाकुर। न'आ सिगां मामोन? महिमा रामसियारिमोन। न'आ बबेमोन देलाय खिथालाय? रुपहि मा गामि? खरामारानि। नों मबाइलाव लोगो मोनलायनानै गोसोथोलायना हाबा जादोंमोन? बे गथ'आ नोंनि मा नाम? अनुपम ठाकुर। अनुपम ठाकुर। ओमफ्राय दा नोंखौ नांला होनबाय थायो? नाङा होनबाय थायो, होखारबाय थायो आरो दा। नाङाबो होनद्रायाखै, होखारबायल' थायो। नों दा बबेयाव हाबा जादोंमोन? अबेयाव? हाबा जानाय न'आबो नोंनिया जायगाया? इनिया? नोङो हाबा जानाया बबेयाव हाबा जानाय? नोंनि दा नाग्रिजुलियाव हाबा जादोंमोन बिहारि हौवाजों। मा नामलाय हौवानि नामा? राजकुमार ठाकुर। राजकुमार ठाकुर। बिफा नामालाय? हौवानि बिफा नामा? हौवानि ना दिननाथ ठाकुर। दिननाथ ठाकुर। आरो जायगानि नामालाय, गामिनि नामा? इनि नामा? इनि नामा नाग्रिजुलि खाथेरबारि। नङा, नों जेराव थायो? भावरागुरियाव थायो नोङो? मा मावो? खानाय हायो। बे गथ'आ नोंनि? खै बोसोर जाखो? 7.5 बोसोर जाबाय। मा नाम? मानसि कुमार। ओमफ्राय नों मा लुगैयो दा? नोंखौथ' बुबाय थायो हौवाया, बे राजकुमार ठाकुरा। नों पुलिसाव थांदोंमोन नामा? आं थांदोंमोन, ओमफ्राय पुलिस माबा अफिसारा गैया। अबाव थांदों टाइमसे, अबाव थांदों डिउटियाव। नोंखौथ' सिगाङै बेलेग हौवाजों हाबा जानाङा जाना बर'फोरा एबसुफोरा बुंबाय थायोमोन। ओमफ्राय आं बुजियासै। खारखुमाना हाबा जादोंमोन ना? खारखुमाना माने सिदा घराव लांदोंमोन आरो न'आव जोंहा मिटिं जादोंमोन।
मिटिं जानायाव ओमफ्राय लाना फैदो आरो आबसु अफिसनिबो मानसि थांदोंमोन ओमफ्राय खिन्थु इसोरो बुंदोंमोन आरो थांनाङा बिजों होननानै खिन्थु आं बुजियासै बेयावनोथ' गाब्र'योना बर' हौवाफोरा मोनामोन न बस्था बस्था आं मिथियाना जायोखौ बे बियारिफोरा मोदोमोमोन दालाय मा मा जाखो बुजि मोनैयाव थांदि दा जों थांथ' साननैसो बुजाबाय थाथ' दा सोलाबथ' जेरखमनो मिथिबाय आं जुदि थैना थाङोबाथाय होमबा नों मानो बै समाव मानो सानदिया बै समाव आं जुदि सानासै ना बै समाव बादा होबा मानो हाबा जानायखौ गारदो नोङो आं सिगाङावबो आं बिदि जादोंमोन ओमफ्राय खिन्थु जोंहाबो आं बिदि बर' मानसिजों हाबा जानो आं थांदोंमोन दै आं मिसा खोथा बुङा खिन्थु बे हौवायाबो हाबा जाखानायसोमोन आं मालाय न'आव खासे समाव रुवाथि थायोमोन बेबो बिहारिसोमोन नामा बर'आनोमोन उनाव होखारदो होखाराखै आं निजे फैदो ओमफ्राय बिहारिखौ मोजांसिन साबसिन मोनबाय नोङो आं बिदि मोनाखै खिन्थु आं बिराद खस्थ'नि थाखाय थांदोंमोन मिथिनायलाय खस्थ'नि थाखाय नों संसार जाबा खस्थ' जाखायोब्रा नोंसोरो जानायाथ' जायो होमबाबो आं बुजियासै दा होमबा बांसिन खस्थ'आ मायाव मोनगोन नों बिहारिजों हाबा जानासो मोनबाय नानि सेन बेलायल'सो मा सेन साननैसो बुजाबाय थाथ' जों दा जेबो बुंनो हाया जोंहा बहुद रेजाल्ट दङ जों मालाय हौवाखौथ' जों थांबाय थानायफोरखौ